Thôi, ra rồi. Hồng này, bây này. Thôi. Oi, chala बेटा पुलिसाव फैनानै हिन्जाव बुथुमनानै लाइन मारि फैग्रा बाइक दोनखुमानानै लाइन मारिग्राना नोङो कलेजाव लेखा फरायनोसो फैयो ना स्कुल लाइन मारिनोसो फैयो नों गुन्दा? नोंसोरनि रमियो जुलियटनि एक्टिंखौ जों नायनानै थाबाय थाया गावखौ गाव हिर' मोनथारदों नामा नोंलाय सालाफोरखौ दिनैनो दानो हमनानै मन्दिराव हाबा हैनांगौ थौ लादो थौ थौ सालाफोरखौ मा थौ फै गोख्रै फै थौ थौ गाखो गोख्रै गाखो आरो थिखो सानैखौबो गारि गाखो माबार गाखो थौ रांगादाव गारिया सोलाय न'सिम थौ लाबो हाबो ओइ बुरलां माबि नोंसालाखौ कलेजाव लाइन मारिबाय थानायनि दिनै हमनानै मन्दिराव हाबा होनानै लाबोबाय जों हनै मा जादों? हगार हरफिननो मोननाय नङा खिन्थु जों फैबाय नुबाय बिमा नोंसालाय आखला बायहेरायाव जायखि जेखि मावहैया न'नि फिसा न'आवनो फैफिनदों थां आफा आथिं आखाइ सुयै थां रिन्दाव गोरलैयावनो मोननाय खान्थाल फिथाइ आंनि न'आव जायगा गैया बिजौ खेबसेनाय फुलिखौ आं आंनि न'आव खोलोमहोनो हाया न'आवबा घि माखन जाग्रा बाहेरायाव खि जाग्रा मानसि आंनि न'आव जायगा गैया न'आव जायगा गैया मानि बहा थाहैनांगौ बिसोरलाय बाजारनि कालि मन्दिर नङाब्ला रेलवे प्लेटफर्म नङाब्ला फुटपाथ बेखौ रावबो राव खोन्थालायनाङा मिथिबाय बिमा बिफा जानानै बेफोरखौ एसेबो निमाहा होनो हायाना बिजाबखौ एन्जर बासा खालामनानै केसबारियाव गाहरग्रा गिथानि सायाव आथिं होग्रांग्रा बेफोरबायदि मानसिनो बिब्दिनो सोरगोफुरि मिथिबाय हाबालाय सानसे जाखानांगौ दा मालाय माथो जादों हाबा जाखांनानैबो फरायनो हायोना थफिनो बिबारनिफ्राय जोलै बेगर जाया खनस्रि बियो आरो समायनाबो नङा केसबारिनि दाखोरनि बादै जेबो जानो हाया बियो आफा रिन्दाव नों मानो एसे गिदिर गोरोन्थि मावखोमाखो होमबा आफा हाबा लानो गोसोबा जोंखौ खोन्थाबानो जायोमोन ना आफा आइ नों बबे गामिनि सोरनि फिसाजो बहा फरायोमोन बिदिब्ला आं नोंनो बे बाइकखौ सिख्ला गोसथोनोसो बायनानै होआमोन बे मबाइलखौ
जिउआव खैफोद लाबोनोसो बायनानै होआमोन नों जोंनि अननायखौ मानो हांगार फुनखो फिसा आयै आफाया जोंखौ बे न'निफ्राय होखारहरदोंब्लाबो नोंल' गोजाननिफ्राय अनहरबाय था आयै नोंहा दिनैनिफ्राय बे न' जायगा गैला नोंनो गोजोन संसार नांगौब्ला दानो खालामनो बे न'निफ्राय थांनाङा आदा जेबो नङा नोंसोर थाथ'दो थादो गेन्द्रा बिफा नों रिन्दावखौ लाखिना बिमा बिफा गारनानै बहा आलाय सिलाय थाहैनांगौ बिसोरलाय बिमा बिफानि अननायखौ नेवसिनानै सोरगोनि गोजोन संसारखौ नागिरग्रा मानसिया आंनि बे न'खराव थानो समाया खनसे रिन्दाखौ थांनो हो आंनि संसाराव जायखौ लानानै आं गिदिरथार हास्थायनाय आरो मिजिं दंमोन बेखौ आंनि सासेल' सामासुमा थेर बेथेर खालामबाय बिफा नों गावखौनो सामलायनांगोन ना आंखौ समाजनि गाहाय थाखोआव जोख्लायहरबाय थां बिमा दानो बिनि गानग्रा जोमग्रा आरो गासिबो मुवाफोरखौ आंनि मेगननिफ्राय गोजान खालाम जेबो साननांगौ गैया रमनि गोख्रै गारहर नै आदा गेन्द्रा खिबरा मा जाखो आगै निर्बा खियाखौबा ओजों फैनायसाय जाबाय दे मा बाथ्रा आं सिमां नुदोंहाय आदा गेन्द्रा माबादि सिमां माब्ला नुखो दा नुगासिनो दं ना नुखांबाय आगै नुगासिनो दंहाय हाब माबादि सिमांलै बे गसंनानै सिमां नुनाय औ आदा बारियाव नुनाय सिमाङालाय दाम खमलै बेनदेन दाम दुम बाद हो जों बेहाय थाबाय थाब्ला थफिनाय बिबारा बारनायबो नङा गेवलांनायबो नङा दे मानि नोंजों आंजों गोसो थोलायनाया मोगथाङाव जाफुनाय नङाना बेनोथ' ना आगै औ आं सिन्दुर थुनो लुबैथारबाय नों आंखौ दोनखालांदो दे आदा न' बां गैया गारा बहा दोनखालांबावनांगौलै आं आगै सना नोंखौ हाबा जायाबा न'खर दायाबा गोजोननाय फैयाहाय आदा गोजोन संसार जाया आगै औ बे गोजोन संसारखौ नागिरनानैनो जों सानैजों दोनखारलांसै माब्ला सानसे नङा सानसे आरो मा हरथ' मबाइला दानिया जों मा मावनानै जाबावनांगौ जाखो राहा नागिरगोन राहा मोनगोन न'आव थांनाय राहाखौनो खालामजाया होमबा रज'नाय फुलिखौ बुखुनानै गारनायखौ रावबो गायफिना मासुम दायखौ जों मावबाय जेब्ला साजाखौबो मोनखानांगोनबो ना दानि जुगाव सेंग्रा सिख्ला गोसो थोलायनाय आरो हाबा जालायनाया इनाय नङाथ' गोदोनि जुगावसोमोन गाव गावनि जिनिरखौ बहाथो नुसननो
हेलौ रिन्दाव आफा नों बहा दङ रिन्दाव न' आइनि फन न'आव थायोब्ला सै न'निफ्राय ओंखारबोनायखाय दा दाव हांगार फिथर खालामखांनानै दा सना फिथर खालामफिननो नागिरदों नङा होमबा बिसोरो आं रायराया आंहा रावजोंबो खोथा गैया हराय मबाइला रिन्दावनो हर आं बिनि बिमा नों मानो आंनि फिसाखौ आंनि बिखानिफ्राय बोखानानै लांखो आयै आं मा खालामखो बोखानानै लांबायथ' लांबाय बाथ्रा रायलायनोबो होला नोंबो बुजिगोन माब्लाबा फिसा बोखा जायोब्ला बिमानि गोरबोआ बेसेबां गावो आयै नोंसिनि अन्थाइ बिखा अननो रोङिनि थाखायनोथ' आं न'आव थानो हायि जादों फिसाखौ अननो आरो खांनो बायोब्ला मानोथो जोनोम होआ नोंसोरो जेब्लाबो आंनियावल' गोरोन्थिखौ नुयो आफा न'आव थानो मोनलायै आं मा दाय मावखो फनजो जाया आफा नों न'आवल' फैफिनदो बिहामजोखौबो लाबोफा नोंसोर सानैबो थानो मोनगोन आफा बे मुलुगाव नोंनिफ्राय साबसिन गियानिसिन रावबो गैया रिन्दाव आं आरो नोंनि सनानि संसारखौ दुंहाव खालामनो थांफिनला आफा नों जुदि बिमा बिफाखौ गालांनानै बेखौनो सानबायब्ला आंबो होनदों नोंनि संसाराव आङो अर जानानै संहैला रिन्दाव अरल'थ' नङा नों सुग्रेंबो नों मैना सुसो अरानो जाथों बा सुग्रेङानो जाथों बेफोर गासिबो मोगथांनिनो बेफोरखौ गिनानै जाय खारो बेयो गिख' जेरैखौ थाङा बेफोरबायदि संसारा माब्लाबाबो गोजोन जाया मिथिबाय आरो जाय बिफाया फिसाखौ बिब्दि सावहैयो बियो सोरखौबा आंनि फिसा होननानै बुंनो हानायनि मोन्थायबो गैया जोनोम होनाय आरो जोनोम लानायजोंनो बिफा फिसानि सोमोन्दो जाया रिन्दाव आंगो सोमोन्दोआ फैयो अनलायनाय आरो फोथायलायनायजोंसो नोंहा आंनि सायाव अननायबो गैया फोथायनायबो गैया बेनिखायनो नोंजों आंजों गेजेराव थानाय मानसिफ्रा नुनाय सोमोन्दोआबो गैया गैथ्रा जेबो सोमोन्दो गैयै मानसिजों रायलायनानै मानोथो सम नस्थ' खालामबावनो दोनदो देरफुनाय गथ' बुजिथों बुजिनो हो नोंनि आन्था अननायाथ' गथ'आ दिनै बिब्दि जालांदों बुजिदो नोंनि अनब्लायनायनि मुजाया नों गावबो अननो रोङा गुबुननि अननायखौबो गाज्रिसो नुयो नोङो नोंनि अन गोथैजों देरबोनायखायनो फिसाया रासिन बिग्रायखांदों येस नोंनानो गासिबो थार बे मुलुगाव थार होननानै बुङोब्ला नोंसोर बिमा बिफा आरो अन्थाइ बिखा दं होननानै बुङोब्ला आं बुरलां सासे बिमाहा सासे फिसाजों थानाय एंगारनो हायै सोमोन्दोखौ नों मा मिथिगौ आंहा रिन्दावजों थानाय सोमोन्दोखौ नों मा मिथिनो आंसो मिथिगौ मानोना आं बिखौ गुदान गुसान गोरबोआव लादोंमोन जोनोमनि उनाव आहार दौवै ख' खांबोदोंमोन आं दिनै बर' आयदाखौनो लादिनि नैबे सुरत नार्जारी सारनि लिरनाय दोंसे खन्थाइनि मुङानो जाहैबाय